Okay, fine. दुनिया जेबो intro गैया आं intro होनो गोसो गैया because of my mind is not that बे mood आव गैया about giving intro and being happy about this. I'm really upset. माने आं बिराद upset जानानै particular खोथायाव माने खोथाखौ लानानै okay जेरावहाय माने आं बिराद बार valid points फोरखौ mention खालामबाय but I don't know about this particular audience नि बागै आंनि viewers खौ होनाखै जाय बुजिनानै बे खोथा आंनि videos फोरखौ नायो बिसोरखौ जेबो होनाखै but जाय other audience okay जाय other audience जाय video खौ नायो but बुजिया just comment खालामफैयो like you are over smart नों मा रोंगौ नों जाम्बासो नों बे BPF नि बागै मा मिथियो UPL नि बागै मा मिथियो होननानै mention खालामफैयो so इसोरखौ होनबाय go shed yourself out of this YouTube channel and YouTube channel by get out over smart सानना लायोबा सानना ला This is frankly style, okay? I'm money just frankly जानन माने frankly style नोंसोरजों माने रायलायो but नोंसोर बेखौ मा साननानै over smart haters okay fine let's start this particular video नि बागै start खालामसै आं माने आंनि main topic आ मामोन बेयाव video फैनायनि topics एबा आंनि main reason आ मामोन main reason आ जाहैबाय about political fights जि दायो voting game आव नांलायनाय जाबाय थादों नङा होमबा सोरबा सासे बुरिखौ help खालामनो थाखाय नुयै बुरिखौ help खालामनो थाखाय माने बुजादों I don't know what but माने मा सानना लानाय like जोंनि थाखाय politics माने बुलायनायसो बुलायनायजों माने vote देरहागोन जोङो vote होनानै देरहायाथ' बुलायनायजोंसो देरहायो जोङो same you people and B people are same बुलायनायजोंसो माने जों देरहागोन vote खौ मा होनबावनो okay fine बेफोर वार्ड then come to the points videos फोरनि आं गेजेराव हाबनोसै okay like जि बुलायनाय video फोरनि गेजेराव हाबनोसै because I did not analyze this particular video खौ analyze खालामाखै for that reason माने आं बेनि videos माने describe खालामनो गोसो गैया now come to the points of this influencer नि बागै influencer बोरै effect खालामदों implementation खालामदों okay implementations okay खालामदों public नि brain आव गोसोआव okay fine बिराद आं कमेन्ट होनदोंमोन like over smart नोंलाय मा मिथिगौ नोंलाय मा बुजिगौ नङा होमबा बे बिराद राइट मावदों इसोर बानायना लादोंमोन नोंसोरो BT टाइगारखौ एबा बडलेण्ड टाइगारखौ इसोर बानायदों आरो जाय IT सेल्स बिसोरखौ इसोर बानायना लादोंमोन नोंसोरो नाउ काम डाउन ओके इसोरखौ बाद होस्राजो बे बिसोरखौ इसोर साननानै लाब गैया मानो बेखौ आं होनस्रासै ओके दायो जि नांलायनाय जादों ओके जि फाइट्स जागासिनो जि मेनिपुलेशन्स जागासिनो लाइक नों बिदि खालामदों स' वान अफ द गाय ओके मोनसे सलाय खाथिया ना पुरा जंगलखौ सावनो हाजोबो जंगल मीन्स लाइक फरेस्ट हाजोखौनो सावनो हाजोबो मोनसे जों सलाय खाथिजों ओके बेयाव बुजिखादो बे एग्जाम्पलाव नोंसोर बुजिखादो मा होनदों ओके फाइन आं बेयाव होनदोंमोन प्रेजेन्टेसना गाज्रिमोन बडलेण्ड टाइगारनि बे फन कलाव आं होनदोंमोन प्रेजेन्टेसन गाज्रिमोन नोंनि एग्रेसिभनेस नुयो एग्रेसिभजों माने रागाजों बुङो आरो वान साइडेड बुङोमोन देन नाउ काम टु दिस पार्टिकुलार जि इशू जादों ओके जि नांलायनो माने इशू जादों बेवहाय फैदो बेवहाय बोरै इमप्लिमेन्टेसन जादों बेखौ आं बुंसानोसै जाय बिनि फलोवार्स ओके जाय बिनि नायग्राफोर भिउवार्स अडियन्स लाइक देयर वर टू पीपल मीन्स टू साइडेड पीपल ओके मोनसे जाबाय जस्ट फर फान नायहैयो मोनसे जाबाय जस्ट फर लाइक मोनथिनो एबा गावनि खर'आव एग्रेसिभनेस आरो जि एंगारनेस बेखौ सोनानै लानो मीन्स वान साइडेड पलिटिकल पार्टिस जाय बिनि पलिटिकल पार्टि बेखौ माने बिसोर थाङो आरो बिसोरखौ माने प्रेज खालामो लाइक अ नोंनो इसोर शेट देन वान अफ द गाय लाइक जाय हेभ आदार मानसि मीन्स आदार पिपल ओके देयर आर टू कैरेक्टर्स मीन्स मोनसे कैरेक्टरा मा लाइक बिसोरनालाय बिदिल'सै जेबो गैला बिदि सानग्राफ्रा बेलेग ओके फाइन स' आं होनो लुबैयो लाइक नाय जि आं खोथा बुंखांबाय प्रेजेन्टेसननि बागै आरो इनफ्लुएन्सनि बागै आं बेखौहाय नोंखौ मेनसन खालामखाबाय दि नांलायनाय भटिं सेन्टारफ्राव नांलायनाय जागासिनो बेफोर सब बिसोरनि इनफ्लुएन्स बिराद इउटुबार्स दं लाइक बर'नि इउटुबार्स दं दायो माने जास्ट काउन्टिं खालामगासिनो भट बेसेबां जादों मा जादों इशुखौ रायलायाखै काउन्टिं जोंनि ससाइटिया माने मा जास्ट थिंक अनलि एबाउट फाइटिं नंगौ जेबो मिथिया आइ एम सेम अफ माइ अन सेल्फ ओके आं गावखौनो गाव सेम फिल खालामो मालाबा लाइक जोंनि ससाइटियाव मा बुलायनो फै बिदिल' रोंगौ मीन्स नाथिं एल्स एंगारनेस देखायनाय माने मा फैगोन लाइक सामबडी इज डुइं गुड वर्क अल्सो मीन्स माने बेखौहाय एप्रिसिएट खालामग्रा नङा इनस्टेड डिमटिवेट खालामग्रासो जोंना ससाइटिया नोंसोर आंखौ होनगोन लाइक साम अफ द हेटार्स बिसोर आंखौ होनफैयो लाइक नों बेखौ जेलेस फिल खालामदों आइ एम नट लाइक आं माने बिदि टाइपनि मानसि नङा लाइक गोदनायाव हमनानै बेखौहाय गाहायाव लाबोग्रा आंनि लेभेलाव लाबोग्रा बिदि मानसि नङा आं जास्ट बे सानोखि लाइक इफ आवर बर' इज डुइं गुड जोंनि ससाइटिया मोजां मावदोंबा देन आल मीन्स बेसेबां हायो कारेक्सनजों थां एबा कारेक्टजों थां रंजों थांनाङा बेखौसो लुबैयो आं बाय इउ पिपल आर शेट यार साम हेटार्स आं मा होनबावनो नोंसोरखौ साबेसिमल'सै आं जास्ट बेखौ होनो लुबैयो लाइक नाय
आं जि भेलिड टपिक्सफोरखौ भेलिड पइन्ट्सफोरखौ मेनसन खालामदों बेफोर जादों दायो आरो आं बेखौनो लुबैयो BPF UPL लानानै माने गरम जानाङा दायो फेसबुकफ्रा बिराद गरम जागासिनो BPF UPL ज' जादों मा जादों आबे यार थैजासिम नोङो जोंनो थैलांगोन अके एबा जोंनि फिसालाफोरानो थैलांगोन एबा जोंनि मादारानो थैलांगोन एटलिस्ट देयर विल नो यूनिटी इन आवर जोंनि बर' ससाइटियाव यूनिटी होननाय वर्डआनो फै मिन्स इमप्लिमेन्ट मालाबा जानाय नङा दायो साम इउटिउबार्स फैगोन आरो आं बिसोरनोसो बारा गोलाव खालामनोसैया बाट दिनै सानडेमोन एक्चुअलि आं गेरेजाबो थांनाय जायासै आरो बेयाव होननानै आंखौ रेसिस्ट जाना अके बेयाव रेसिस्ट खालामफैनायखाय धोरोमखौ लानानै बिराद माबा बखिफिनाय बेयाव बिसोरनोसै पिस लाभ इउ अल स' दिस इज द लास्ट अफ द भिडिअ आं 2020नि बेनो लास्ट आंनि भिडिअआ जानुवारिनिफ्रायसो भिडिअ फैसिगोन जानुवारि 3rd या 4thआव मोनसे भिडिअ फैगोन आं स्ट्रेटलि होनखानोसै दानो बेनि टाइटेला मा जागोन जोंनि बड' ससाइटि WTF